आइ फै आफा फै, खर'नि जेंसिखौ बोखारफै। बर' बोराइनि ओंथि गोनां मोनसे बाथ्रानि फाव। बिनि ओंथिया बेनो, गोदो गोदाय बयबो खौसेयै नों दानागार आं दानागार दुखु आफोदनि समाव हेफाजाब होलायना अनज्लायना रायजो जायोमोन। समाजखौ दैदेननो, सुबुं सोदोमस्रिखौ आब्रुथि लाखिनो गामिनि आफादाव गोख्रों संबिजिर दानानै लायोमोन। सोरबाफोर सुबुङा दाय फोदो मावोब्ला संबिजिरनि दहाय लानानै साजाखौ होयोमोन। बेनिफ्राय रावबो बारग'नो हायामोन। खनले खनले गोरोन्थि मावोब्ला गामिनिफ्राय एरख'नानैबो दोनोमोन। बेनिखायनो समाजनि फारसे गिनाय आरो लाजिनाय साफ्रोमबो सुबुंनियाव दंमोन। समाज बेरेखा खामानि मावनांगौबा जौसे बार साननांगौ जायोमोन। नाथाय बेफोर आथिखालाव जोंनि गेजेरनिफ्राय लासै लासै गोमालांबाय। मानोना जोंनि गेजेराव खौसेथि आरो गोरोबलायनाय गैलिया। गैयाब्ला सोरनि दायखौ सोर बिजिरनो हाबावनो? दाय मावनायनि समाजाव बिजिरनायानो गैयाब्ला सोर मानो दाय मावनायखौ गिबावनो? गोदो जों जायखौ गेदेर दाय होननानै सानोमोन, बेफोर मालाय दानिया समाजनि नोजोराव दाय नंलिया। गोदो हामा होननाय सोदोब दंमोन, जाय सोदोबखौ जों उन्दै समाव गियोमोन। नाथाय दायो मालाय हामा होननाय सोदोबखौ मिनियोसो। सावरायगौमानि लावगौ, थोंजोङै बुंनो सानबाय, गामियाव जेब्लासिम बेफोर दायखौ बिजिरनो गोख्रों साजा होनो हाया, अब्लासिम बेफोर जाथाया जोबनाय नङा, बरन्स बियो बारायगोन।